खुलुमबाय स्टुडियोआव उदास्रि मुसाहारि उदालगुरि हरिसिंगा हालामनि लाइमोनफोरनि जेन जेड स्टेन्ड्स फर डिफेन्स बर' प्रग्राम बे समाव आसाम विधानसभा बिसायख'थिनि थाखाय डिफेन्स बर'नि आलादा रोखोमनि केम्पेइन नंगौ थारैनो आलादा रोखोमाव नुनो मोनदों डिफेन्स बर'नि इलेक्शन केम्पेइनखौ आसाम विधानसभा बिसायख'थिया जानो थाखाय गोबाव सम गैला बिसायख'थिनि खाथिथार सफैनाय समाव बे समाव उदालगुरि हरिसिंगा हालामनि लाइमोनफोरा मोनसे हाबाफारि लादों जाय हाबाफारिनि मुङा जेन जेड स्टेन्ड्स फर डिफेन्स बर' प्रग्राम दिनैनि बे जेन जेड स्टेन्ड्स फर डिफेन्स बर' हाबाफारियाव बाहागो लानानै उदालगुरि बियाबनि बिजाथि डिफेन्स बर'आ माखासे बाथ्रा बुंथिदों बिथाङा बुंथिदों दि लाइमोनफोरा थारैनो दिनैनि मुगायाव बयनिख्रुइबो देरसिन गोहो जाय गोहोआ हादरनि सरकारखौबो सोलायनो हानायनि गोहो थायो जाय गोहोआ नेपाल आरो बांलादेश बायदि सरकारनि गोहोखौ सोलायदों बे गोहोखौ बुंदों दिनैनि मुगानि बयनिख्रुइबो देरसिन गोहो जेन जेड गोहो होनना बिथाङा बाथ्रा बुंथिदों मख'नो गोनांदि बे एखे गोहोनि थुलुंगाजोंनो दिनै 700नि बांसिन हरिसिंगा हालामनि लाइमोनफोरा जेन जेड स्टेन्ड्स फर डिफेन्स बर' हाबाफारि लादों इलेक्शननि प्रसार केम्पेइन सोलिगासिनो दङ उदालगुरि विधानसभा समष्टियाव यूपीपीएल दोलोआ आंनो टिकेट होदों नमिनेशन जालांबाय दिनैनिफ्राय पूर्णांग पर्यायाव इलेक्शन केम्पेइननि हाबाफारिया दा सोलिगासिनो दङ आरो बे हरिसिंगा जे जोंहा जोहोलाव बालिराम बर' बे गेवलां फोथाराव प्राय 700+ बेयो अकल हरिसिंगा आरो ओरै सान्तिपुर गरायदाग विभिन्न ओनसोलनि ज' जानानै गोबां हाजार हाजार युथ दंबावो भैरबकुन्द'आव दङ जोंहा धनस्री समष्टिनि सिङाव दङ काजियामाटी एरियायाव उदालगुरि टाउनाव दङ बेयाव 700+ गुबुन गुबुन हारिसाफोरनि युथ ज' लोगो नांनानै जेन जेड स्टेन्ड्स फर डिफेन्स बर' होननानै मोनसे केम्पेइन बिथांमोना खालामदों आरो बिनि गुबै उद्देश्यआनो जाहैबाय आथिखालनि लाइमोनफ्रा आथिखालनि युथआ गावनि जिउखौ गावनो दानो लुबैयो गावनि डिसिसनखौ गावनो लानो लुबैयो आरो बिथांमोना साफ्रोमबो बिमा बिफाखौ खावलायदों जे एबाराव जोङो निउ भटार बा यां भटारा जोङो सासे युथ लिडारनि थाखाय जोङो स्टेन्ड खालामगोन आरो ट्रेक्टरनि सावगारियाव बिथाङा जि पार्टिनियानो जाया मानो ट्रेक्टरनि सावगारियाव यूपीपीएल पार्टियाव भट होनानै डिफेन्स बर'खौ देरहाहोगोन होननानै बिथांमोना थांखि लादों थारैनो जोबोद बाख्नायथाव जेरैबायदि नेपालाव सरकार सोलायदों जेन जेडआ बांलादेशआव सरकार सोलायदों उदालगुरि विधानसभा समष्टिखौ जेन जेडआ देरहाहोगोन आरो बिथांमोना जि डिसिसन लागोन बेनो फाइनाल डिसिसन जागोन सिनियरफोरनि आइ आफानि आशीर्बाद लानानै जों आवगायदों नाथाय नेपाल आरो बांलादेश बादि जों बेयाव हिंसा खालामा रावखौबो माने हिंसा खालामनाय दाबि धमकि सोरखौबा गादबनाय बेबायदि नङा जोंनि जाहैबाय सान्ति गोरोबलायनाय अनलायनाय आरो युथनि फिउचारखौ साख्रि बाख्रिनि खोथा दङ लाइमोनफोरनि थांना थानायनि खोथा दङ जिउ राहा दानायनि खोथा दङ स्पर्ट्सआव इडुकेसनाव कालचाराव जायफोरा फरायखांबाय बिथांमोननो स्किल एन्टारप्रिनियरशिप फार्मिं बे होनो गोनां दङ गोसो थायोबा गासिबो मावनो हायो आरो बेखायनो जेन जेडआ दिनै इउनाइट जादों आरो जेन जेडआ इउनाइट जानाय माने बेयाव खुनु सक्तिया जोंखौ लाखिनो हाया 9 तारिखआव फाइनाल गेमा जागोन आरो 9 तारिखआव जोङो फाइनालि देरहागोन बे जोंहा आत्मबिश्वास दासिम उदालगुरि समष्टियाव जेन जेडआ इउनाइट जादों 25 बोसोर जातीय संगठनाव खामानि मावनाय बिथांमोना आंजों मोनसे कानेक्शनाव दङ आरो दिनै आं मिथिस्लाबाबासिनो गुबुन गुबुन जाति जनगोष्ठीनि युथफ्रा दिनै कानेक्ट जादों 5 बोसोर 10 बोसोर आङो फोरोंगिरि हिसाबै साबजेक्ट टिचार मावदोंमोन साख्रिखौ आं गारबाय दा बेयाव गोबां स्टुडेन्ट दिनै फैदों बर'आनो जा राभायानो जा बेंगलि जा एसामिस जा गुबुन गुबुन हारि माहारिनि सावताल आदिबासী बिथांमोना बुंदों जे सार মই আপোনাৰ ছাত্ৰ আছিলোঁ মই আপোনাৰ ছাত্ৰী আছিলোঁ ষ্টুডেণ্ট আছিল এতিয়া আমি আপোনাৰ কাৰণে লাগিম ভেৰি মাছ পজিটিভ दा बेखायनो आंहा आत्मबिश्वास दङ युथनि थाखाय बिथांमोननि भबिष्यत दानो थाखाय खामानि मावनाया आंनि प्रथम लक्ष्य आरो कर्तव्य आरो उदालगुरियाव कलेज इउनिभार्सिटी मेडिकेल कलेज इन्जिनियारिं कलेज नार्सिं कलेज पारामेडिकेल आरो पलिटेकनिक गायसननायनि गेजेरजों जोङो इन्स्टिटिउशननि इडुकेशननि सेन्टार आरो युथनि एमप्लयमेन्ट जेनेरेशन बानायनाया जोंनि दायित्व बेखिनिखौनो बुंबाय
लोगो हमदों बेनो दा जाय जोंनि माने अपोनेन्ट रिवन दैमारि बिथाङा 20 बोसोर एमएलए खेबनै मन्त्रि 20 बोसोराव बिधान सभायाव खेबसेबो आवाज दैखाङासै 20 बोसोराव बिथाङा भारत भुटान सिमायाव दै लोंहोनो हायाखिसै जिब जन्तुआ लोंनाय दैखौ लोंनो गोनां जायो 20 बोसोराव उदालगुरियाव मोननै टेंकि बानायबाय पिएचसिनि बे मोननै टेंकियाव दै गवा आरो बेबो आयरन दा बिथाङा भैरबकुन्दनिफ्राय एमसिएलए जाबाय हाग्रामा महिलारिया बिथांनि डेपुटि चिफ होदों बिपिएफनि मानसिफ्रा बुंबाय थादों जे सारा डेपुटि चिफखौनो मोनखाबाय मानोथो आरो इलेक्सन गेलेबावनांगौ डेपुटि चिफखौनो मोजां मावना 20 बोसोर एमएलएआवथ' सारा जेबो मावनो हायाखिसै गतिके डेपुटि चिफखौनो मोजां मावनांगौ जों हले भट होआ जोङो दिपेन बर'नसो भट होगोन जों पार्टिखौ नायनाय नङा जोङो मानसि हिसाबै व्यक्ति हिसाबै भट होगोन साइलेन्ट भट होगोन होननानै बुंदों बिथांमोना बुंनो हायाखै गावनि पार्टियाव गिदिंबाय थागोन बिथांमोना किन्तु जोंजों कानेक्सनाव दङ किन्तु बिथांनि फिसाला आं नामखौ मिथिया बिथाङा जोंनि जेनजेटआ जेराव खामानि मावदों मोनायाव थांनानै बिथांमोननो 10,000 50,000 1 लाख 2 लाखनि प्रलोभन होयो बायखां लांदों किन्तु सासे बायखांनायनि एगेन्स्टआव 100 जन जेनजेट ओंखारदों सानै बायखांनायनि एगेन्स्टआव 200 जन जेनजेट ओंखारदों बिथाङा बायखांदों जोंनि जेनजेटआ फैसा लाबोगोन आरो फैसाखौ ला किन्तु गावनि भबिष्यतखौ सान एबाराव नों 10,000नि बायखांजायोबा नेक्स्ट नोंनि भबिष्यतआ मा जागोन बेखायनो आङो बुंदों जे रेवन दैमारिनि फिसालाया जुदि बिथाङा इयुथ बा यां लिडार बा बिथाङा बबे संगठनाव बबे जातिनि अरिहना आरो कन्ट्रिबिउसन दङ बिथाङा फैसा थानायखायसो बायखांनो हादों जोंनियाव फैसा गैया जों बेखायनो बायखाङाखै बायखांनायनि प्रश्नआनो जाया सासे इयुथखौ नोङो बेबायदि दाउ अमा हांसो बादि जुदि दर दाम खालामनानै जुदि बायोबा प्रलोभन होयोबा प्रभक होयोबा बे माबायदि निति जोंनिया जाबाय हार्ट टु हार्ट कानेक्ट जोङो लाइमोनफोरनि भबिष्यतनि सिन्तानि थाखाय खामानि मावगोन बेखायनो बिथाङा बायखांबाय थाथों एसे फैसा खरस जाथों जोंहा जेबो आपत्ति गैया हाजार जेनजेटआ परिबर्तन खालामनायनि जात्रायाव दिनै दङ जों आरो जेनजेटनि रेलिबो खालामगोन थेंक इउ